जाबाय दे मैयाबो एसे लांखाबाय दिनै एसे लांबावनोसै अखा हाबा जाला जाथारगोनहाय दानबा आरो जोंना बारा बनबो गैखाला मालै नानि बनखौनो थुमदों नामा औ मानोलाय हारसिं हारसिंब्रा आरो बेबो हाग्रा गुदुथिंजायसो फैबावबाय नोङो हैद बेबायदि फैनो नाङाब्रा अन्थाव बाथावनो नोंखौ नुना अननोसो ओंखारबाय आङो आंहा मजबुरि बियो आंहा बन खनफैनांगौ जादों जोंहा न'आव बन गैया नालाय बेखायनो खनफैबाय आरो नोंखौ नायनानै मिथिदों न'खराव गोबां खस्थ' खोमानो नाथाय आं थानायावलाय माथो टेनसन जादोंब्रा नानि गोसो दंबालाय वाट्सएप नाम्बारखौ हरबानो जाबाय दे नों गोसोबालाय हरनो हागोन ना नों सोर बेखौथ' आं मिथिया नाथाय जानला मोनला बिदि वाट्सएप नाम्बार बिलाबायनो लाजायासै नोङो सासे सिख्लानाव लाजिबालाय बहाथो जाबाय थानोब्रा लाजिबा माथो आन्दायसिनांगोन आजिखालिनि दिनाव खि लाजिबावोलै नोंसा न'आव बिब' बिनानाव गैया नामा जानला मोनला बिदि आंखौ एदावनो फैदों खामानि मावनायाव थां बेनिफ्राय आंखौ डिस्टार्ब दाखालाम बा खावलाया गोजा गोजा जालायथारदों माथो जारौ नोंना ओइद नोंबो हारसिं आंबो हारसिं माथो होमबालाय एखेबारे दा थाव साफा जागोन आंजों बेफोरबायदि आंखौ डिस्टार्ब दाखालामथारबायहाय आं नोंखौ सिनाया आरो सिनायै मानसिजों बारा बेफोरबायदि खेला खालामबायो आङो ओइ जारौ सिनायलायाबालाय बिदि लोगो हमलायबा रायलायबासो सिनायलायगोन दा वाट्सएप नाम्बार होलायबासो ओइ हगार आंनि आखाया आखाइखौ हगारबालाय नों माथो थांगोनसोलै आरो बिनिफ्राय आंथ' नोंजों लोगोसो जानो नागिरदों नों मानो बुजिया ओइ दा नोंखौ मानसि लेंनानै आं नोंखौ थिकसे बुहोगोन दै जानला मोनला बिदि नङा आरो आं मिथिगौ बे खाथि खाला जेरावबो न'आनो गैथ'खाया बिथिंजाय नोंसिना गामि थांनांगौबाबो खम गोजान दंबावो आरो आंनो मदद खालामगोनब्रा नोंखौ बन खननायाव बन थिखोनायाव हारसिं एथ'बां समायना सिख्लाया खि सोरबा बिदि बन खनो जानाय नंला बेफोरबायदि मानसिजों आं रायलाया आं गोख्रै थांनांसिगोन ओइ जारौ मदद नांगौबा नांगौ होनब्रा आं थानायावलाय मानि खस्थ' आया जारौआ रागा जोंबायलै नांसाबबाय आंनो रावनिबो मदद थां बेनिफ्राय आंखौ डिस्टार्ब दाखालाम ओइ जारौ आरे एसेबां समायना सिख्ला लोगो मोनबायलै दिनैथ' दिनानोसो एकदम बरिया जाबायलै लोगोनि दख'ना बायनो थांनो नागिरनाया फावदुरा मालाय हाबा जासिगोन आयौ हाबाब मालाय हाबानि सम सफैलायबायलै दे जाथोंसै दे जानांगौबोलै हाबायाबो मालाय बयनिबो लाइफआ आं बायदि नङाना थोरिना गासिबो बे सान बायदि फिसायखौ मोनगोनलै बे सान बुन्दा मावजि बुन्दा बिदि फिसाय रावबो दा मोनथारथोंहाय मोनसे समावदि आंबो साननि प्यार में दीवानी हो गई थी ना बेखौ सानबा बोरैबा नांखाङो आङो बेफोरबायदि मानसिखौ आं मानो मोजां मोनफ्राङा मानो दिनै थाङै थुङै गिदिं गिदा आं साननि थाखाय जोबोद जोबोद फस्थायनांबाय आयौ बेफोरबायदि फिसाय मोनबा मा जागोन जिउआ जेनिबो खुसि गैयै जाखागोनानोथ' माथो जेरै दा आंनिया दोङो आं सानोमोन मेहेरासो मोदला नाथाय नङा मेहेरनिफ्रायबो मोदला बे सान मावजि बुन्दायासो आया बोरा आंनि जिउखौ थामाम एकदम धंस खालामबाय दे बे साना बुहुमाव संसार जालांनायाबो खम खस्थ' जिनिस नालाय सोरबा लोगोरिखौ रं लोगोरिखौ मोनफ्लांबानोथ' मा जागोन देनाय आंनाथ' नरकनिफ्रायबो बांसिन नरक जानानै थाबायलै जिउआव आं हाबा होननायखौनो जाखाला दे आरो बिदि रावबो मानसिखौनो लोगो दा मोनथारथोंसै आं रावखौबो गोसथोलाबो मोजांबो मोनला हाबाबो जाला बिदिनो थागोन आं आरो आं नायबाय थागोन दे नों आंनिफ्राय बेसेबां संसार मोजां जागोनलै बेसेबां संसार मोजां जागोन नायगोन आं सानसे नुगोन आंखौनो जाम्बि लरलिलि सानदोंमोन नामा बा बिनि साननाया एकदम साननायानो सानब्रैलांखानायबावसो दा बिगोन मागोन जालायबावोसो नैसो थुनथुलिया दाबिनो नांगौबा आं मावना जागोन नोंनिफ्राय दाबिजालै आंनो मायबा फैसासो जासिलायबावनो फैदोंमोनलै दाख्लै रावनिबो थाखाय गोसोखौ गाज्रि खालामना लाब गैया दानि जुगाव दानि जुगसो बियो जाय जेरै हायो बिदिनो सोलिलांनांगौ रावखौबो पात्ताबो होनाङालै आरो जेसेबां गुरै जागोन ना एसेबांनो नारसोनो माबा गोथौ गोथौ हाखराव नारसोनोसो बोलो मोनो फुरा स्ट्रं जानानै थानांगौ दानि जुगाव स्ट्रं जाबासो जिउआव एकदम साक्सेसखौ मोनहैगोन आं नङाबाथाय जानाय नङालै आंनि जिउआवबो दसेनो मा मा जानानै थांखोब्रा मा मा जानानै थांखो दे आरो थुनथुलिनि लाइफआ माबोरै बेबायदि जालांखो मिथिला बबेनिफ्राय बबेयाव जे थांखो आरो दुखु मोननानैबो एख' लाब गैयाना मानो दुखु मोनबाय थानोलै ओमफ्राय आमाय औ आनै माथो लक्ष्मणा बहाबा थांबाय थायोब्रा दसेनो आं बिनि गारिखौसो दसे लांथ'नो सानदोंमोन मानोथो सिगाङाव बुंखायोसै आमाय दाबो जेबो नङाना फन खालामबानो जाबाय लाबोगोन बियो औ आनै थेवबो दे जेबो नङा आं अट'जों थांसैलै
बाखिथ' ओमफ्राय हाब नोंसिनाव बिदि गोथाव संनाय जाबाय थानानै फुंलायलायसिगोनसो माथो आं आरो फुंबावसिगोन। हा माथो जानो दे गोथाव जायाबा बिमानैनाव फैनानै बोरै जानो दे नोंसिनाव थांबोलाबोथ' खथ' गोथाव संना जाहोयो माथो। बेनोथ' आरोलै आनै ओमफ्राय नङा बे जे नों खोन्थादोंमोन ना लक्ष्मणखौ सोरबा हिन्जाव हाबा जाखांनायखौसो गोसो थोयो होननानै। बुंनांला आरो बिनि खोथाखौ मा होनबावनो न'आव थांनानै रायबावबाय आङो हिन्जावखौ अब्लाबो फन खालामबावोदां माथो रायलायनाय खोनायो आङो। नै अजाफोरनाव नायखामानो एसे बोरैबा बिनिफ्राय छुटकारा मोननायनि माबाफोर हरगोन खोमा मोहिनीफोर। दुनियाव हिन्जावानो जोबदों नामाब्रा सिख्लायानो जे जोंहा फंबाया बिदि हाबा जाखानायखौसो गोसो थोबायानो। मोहिनीयानोथ' बे हिन्जावासो बिमाजों लोगो नांना होना लादोंदां गोदो समाव सिख्ला समाव जेला आंनि फिसालाया गोसथोयो हाबा खालाम लाबोयो अब्लाथाय नोंनोबो आंनि आबाखौ फसायथाराखैमोन। माथो काहिनिबो दंखालायो नामा नै? हाब मा गैया खथ' दावराव जादोंमोन लासिंसिंबो जादोंमोन आबाया जोंहा जेलाव थांनांलायाखै दालाय बे हिन्जावनि थाखायनो दा आरो बेफोरबायदिजोंनो नायनाय माबायदि रायलायोनो बेरायोनो बेफोरखि मोजां। औथ' आरोलै आनै बिदिथ' जानाङामोन। आंनावबो मेल्ला सिख्लाफोरनि कन्टेक्ट दंलै आनै सोरजोंबा नङा सोरजोंबा एसे मिलायहोनो हागोन ना बावगारनायनि बै हिन्जावखौ होद लाहोआलै बेबायदि हाबा जाखानायखौ। औ आबा लक्ष्मणनि थाखाय बेखौनो माबा थाबिस खासिनिसो लायनो सानबावबाय आङो नों थिगखौनो बुंमारदों अजानावनो खारबावनांसिगोनसो आङो बेखौ बावनो हानायनि। आंनो नांथाराहाय बेफोरबायदि बिहामजो आंहालाय फसायनाय सासे दङमोन अखाफोर होननाय जोंनाव गोदो खेबसेबो फैखांबाय। ओमफ्राय आनै? ओमफ्राय मा गैया आबाया बेजोंसो बारा रायलाया खोमादां आंहा बेजोंसो बांसिन रायलायजानो लुगैयो। होद मानसियानोथ' मा गला जाखोब्रा बेलाय गथ'आलाय। नै आमाय नोंबो बेहाय थाथ'बाय थाखागोनबा एसे बुजायबावलाय बुजियो खोमा बेफोरबायदि हिन्जावखौ गोसोथोनो नाङाहाय। जागोन आनै जागोन आं दङना आं बुजायबावगोन दे बेखौ। औ ओमफ्राय आमाय नोंहालाय रावबो मेजेरनाय गैया नामा? हैद आनै आंना बिदि गैथ'वामोनलै खामानियावल' गोसो होग्रोदों आङो। दे मनजित आमाय मालाबा सोरबा दङबा जोंहानावबो आलासि जानो लाबो जेबो नङा आंना मोजांबानो जाथारो आबानाबो सोरबा बिहामजो फसायनाया मोजां मोनबा लाबोबाबो जेबो अरजाथारामोन। नोंहाबोथ' हारसिं जायोना नै खामानि मावनो दांनो रावबो गैला जाहैबाय। बेनोथ' आरोहाय हा फिसालायासो बुजिनांगौमोन बेहानो बुजिया माथो हनै मालाय गामियाव आंना लोगोफोरना बिहामजो मोनजोबथारबाय जोंहा आबायानो लाबोनो थिनबाबो लाबोला। जेन'बा हाबायाथ' दे उनावबाबो जायो नङा होमबा नै गावनि खामानिया मोजां जाग्रोथों नाथायबा बे हाबा जाखानायखौ गोसोथोनायासो बारा एसे उसुबिदा जाबाय नामा? उसुबिदा माने महा उसुबिदा जाबायानोलाय लैजा गैयै लाजिनो रोङिया फिसाइजों गारलायबायनो हनै आंनि फिसालाखौ बमब्रायनानै दा आंनि फिसालाजोंसो मिनि रायलाय गोदै फुस्लायदों बियो थुनथुलि ना मा होनो नामाबो खानाय थंब्रेब्रेसोआनोलाय। आइसोर खानाय थंब्रेलायबावसो आनै। खानाय थंब्रे ना थंब्रे आखलाबो गैखाथारानोलाय आयै रायलायनायाथ' जि हाथें गोदोनो मोनथिबोजोबखानायहाय आङो। लाहोथारनाङालै आनै लाहोथारनाङा बेफोरबायदिखौ नाङालै जोंनो। औ बेनोथ' दे माबा मोनसे जासिगोन बियो। आरो सासे गथ' उन्दै थेख्लिखि लाबोनानै दंफैयानोलाय हा मा खालामनो सानखो आबाया मालायनि फिसा बेबा सोरनि फिसा लानानै दोनफैनायखौ नुवाखै न'आव? दानियाथ' गथ' उन्दै दहाय नुनायाना मोजाङाथ' गथ'आ बारा गाज्रि नङा नै नाथायबा बिदि आलाय सिलाय सोरनिथो फिसा जाखो पुलिसनाव कमप्लेन होआखै? गैया होदोंना होआखै गोदो होनो थिनबाय थादोंमोन आं खेबसे हैदों होनदोंमोन माथो रावबो खबर मोनाखैनो। आरे अखाफोर लक्ष्मण ए साला सोर फैसनखोलै मिथियालै ओइ दा थांनाया थिग जानाय नंला खोमालै। औ नङाबाथ' दिनै एसेबां मोजां चान्स मोनखाबायमोनलै ने बेफोरबायदि समायना सिख्लाजों रायलायनो। लक्ष्मण आंखौ माखासे सेंग्राफ्रा फल' खालामबाय दङ आरो जानला मोनला कमेन्टबो खालामगासिनो बैसोरनो लक्ष्मण बैसोरनो। ओइ सोरलै नोंसोरो मा जादों बेयाव? जेबो जायाखैलै भाइ जेबो जायाखै जोंथ' मददसो खालामनो नागिरबाय दंमोन जोंखौ एसे गोरोन्थि बुजिबाय दं सिस्टारा। औलै भाइ आजिखालि मोजांनि जुगानो गैमारला। नंथारा लक्ष्मण बिसोर आंखौ फल' खालामबाय दंमोन। गिनाङाथ' र' बिसोरखौ ओइ बबे गामिनिलै नोंसोरो? जेबो नङालै भाइ जेबो नङा जोंबो एथबां गाज्रि मानसि नङा। ओइ थुदो सिख्ला एदावनो जायगा मोनाखैना नोंसोरो अबे गामिनि नोंसोरो? मा नोम्फानि सिगाङावसो बुद्रुना लांजागोन लायाखिसै खेला नङा बेथा आरो बिदि खालामबावनांगौबा बिदि आखल देखायबावनांगौबा। जेबो नङा ओंखारबायलै भाइ दे थांदो नोंसोरो। आंखौ हारसिं नुनानै बिसोरो रायलायबाय दंमोन आंनि फन नाम्बारबो बिबाय दङमोनलै लक्ष्मण। खायसे बेबायदि गोसो गाज्रियानो बेबायदि खालामनो नागिरो सान्साव सान्स। ओमफ्राय नोंलाय मा खालामहैयामोन हो अखाफोर?
बिथिंजायथ' मानसि थांलाय फैलायबो बारा खालामा बेखायनो नोंखौ हारसिं लोगो मोननायखाय बेफोरबायदि खालामदोंदां मानसियाबोथ' नों सिनायखाया दा बिसोरखौ ओहो गुबुन गामिनिसो नामाथाय जों गामिथिंजायनि जोंनि खाथिनि गामिनिबो नङाथ' बिसोरो जागोनदां दे जेबो नङा गिनो नांला थुदो आं नोंखौ न'सिम दोनलांसै होमबालाय थेंक इउलै लक्ष्मण नों जे फैसनबाय आं जा बोरैबा मोनदोंमोन बिसोरथ' आंखौ होसोबायानो थागौमोनदां रायदोंबोमोनानो आं बिसोरखौ नाथाय होमबाबो मानियाखै आं बनसो खननो फैदोंमोन मैयाबो फैदोंमोन मैया बिदि जायाखैमोनलाय अ दे जेबो नङा दे अखाफोर नों टेनसन लानाङा दे मा बुंबावनो बे दानि खायसे गथ'फोरखौ बोरैबा आरो निसा ड्राग्स लाग्राफोरबो थायोना बेबायदिखौनो बांसिन गिखानांगौबो बोरैबा हारसिं लोगो मोनफ्लांबा बेबायदिनो चान्स लानो नागिरो गाज्रि चान्स ओमफ्राय दाथ' आं फैबायना नों जेबो टेनसन लानो नांला दे नों हारसिंलाय मानोथो फैनांगौ दे उरायना नानिखौ लाबोफाबाबो जागौमोन ना जागोनलै बेखौ लाबोबा फैनो नागिरखाया बियो आरो बेहा एलार्जि जादोंनो गोसोफोरखौनो मोजां मोनसाथारलालै दाना माबा उफ बैसागु बोथोर जाहाङाव दाख्लैफोर एसे मोजां मोनबायमोन आङो गोसोखौ दा आरो गोसो गाज्रि मोनबाय थाग्रा जालायबाय मालाया लादों मालायासो माबा नांगासिनोलै भुगिनांगासिनो खर' गरमसो जायो आंखौ बाराखौबा आफायाबो मिथिबावलानो आइयाबो मिथिबावलानो अब्ला आं दा सोरनो खोन्थाबावनो दे आंनि प्रब्लेमखौ रागाफ्रासो मा मोनोलां आंखौसो मा खालामगोन मा खालामा जालायलांबाय खोमालै बिसोरो फैसा मोननांगौफोरा जाय बेनो गोसो आंनावल' फैयो आंखौल' बुङो आंखौल' फन खालामो नाम्बार सोलायबाबो बोरै माबाफिनोथाय बाखांखांनो दा आंनि न'आवबो थानो हायि जाबावबायसो आं मा खालामना बेबस्था खालामना मा खालामबावनो नंगासिनोलै सोर मा सानखो नों आंखौ आंनि जिन्दगिखौ आइया बहा खारखो आइखौनो खनसे लोगो मोनोबा हामसिगौ आंजों थिगसे रायग्रोगोनसो आङो फार्स्टआवनो फिसालाखौ सानालै बियो हाब आंखौसो प्रब्लेमाव खोख्लैना गालांबायलै बेबायदि आबौ मेहेर आयै बेहायसो दङ जिरायनानै जिरायदों आरोलै आबै जिरायनो मोनामोन नामा आङो आयै हामाथो माखौबा रागा जोंनानै दं नामा नोंलाय रागा जोंनाथ' माथो जानोब्रा आबै थिगसे बोरैबा मोननानै दंगासिनो आं मालाया फैसा लायो ओमफ्राय मालायखौसो एकदम केस आंखौसो खें खालामगासिनो मिथिगौना नोङो हाबाब हाजोनिफ्राय मा फैसा लाखो मा खें जाखो मोजां बुंनाय नों हरगोन आबै आफाखौबो बुंदोंमोन आं आइया फैसा लानानै खारबाय दानाबा बै आइनि फैसा मोननांगौफोराना आंखौसो ओरैबायदि बिथा खालामो फल' खालामनानै आंखौसो धमकि होयो दम होयो ओरैबायदि खालामग्रा जाबायलै मिथिगौना आंखौसो उल्था लाटखायनानै आंखौसो दामग्रा जाबाय आयौ मा उल्था लाटखायनायसै बेलाय होद आबैनो खिन्थानायाबो थिग जानाय नङा दा आरो माबा माबिसो सानलायगोन जेन'बा बिसोरो ना आंखौ दम होयो आरोलै आबै बेनो बै न'आवथ' थांदावनोनो हाला आं आबै हा बिदिसो जादों होमबा हा बे फाग्लि नोमायाथ' बहा थाखुमा हैखो नोमफाखौ बुङाखैमोन बुंखांबाय आं मोनथियासो होनदों आइनोबो खोन्थाबाय बेबो मोनथियासो होनबाय रावबो मोनथियाबालाय आंबो मा खालामबावनो दे आंखौल' बुंबाय थायो बे नोमा फाग्लिनानो जाखाथाराखै बहाबा एकदम खुसि दंहैयो बियो फिसाला सासेखौनो सानासै बियो एकदम मानसियानो बिदिनोखा गोदोनिफ्रायनो संसार जाग्रा मानसि नंखाथारा बियो नोमाया औलै आबै आदा सानाबो ना गावनि फैसा मोननांगौ दंब्रा आंनिफ्राय 2000 जा बिबाय थाबाय आंनाव एसे दोनथुमनाय दंमोन ना बेखौनो हरबाय आङो बेबो गथ'आ बोरैबा जाबायानोलाय ओमफ्राय फंबायनावनो लाथ'नायखौनो बिदि बिथाबबाय थाबाय होनबा हा उनावबाबोथ' मोनगौमोन माथो आंखौ नङा आबै बेखौनो बुजाय आदाखौ माब्लाबा फाग्ला बायदिसो जाबाय मानसियानो बोरैबानो रागा जोंबा बुंनो गोसो जायोलां जानला मानलानो बहाय आबौ संसारबो मोजां जानो रोंदियासै गावनो धंस' खालामना लानाय बायदि जाबाय दे आबौ सना बारा टेनसन लानाङा बिदि बारा टेनसन लाबोला खर'आ साननो हायि जायो मिथिगौ खर'आनो सानाथाय मानो साना जानो दे आबै साननायानो खर'आ बोरैबा जालाङो आंना दे बिदिबालाय बन खननोलाय मानोथो फैनांगौ दे गेस गैया आरो गेस सोआखै लक्ष्मण नोंथ' मिन्थिखायोआनो फैसायाबो बारा थोस्लाबासैना सोनो हाथ'वाखै ओमफ्राय नों मानोथो सिरि थाबाय थाखो दे आंनो फन खालामनानै खोन्थाहरबा माथो जायोमोन आं सोना होफैगौमोन ना गेसखौ गावहा माबा आंनो खिन्थानो हायि बायदिनो दे दा गेसखौ सोना होलांसै आङो नांथ'आ दे लक्ष्मण मानोलाय नों खालामनांलायो नोंस्रा खस्थ' जादों आंबो मिथिगौब्रा आरो नोंसिनि प्रब्लेमखौ आंबो बुजियोना नाथाय नोंसोर आंनो खिन्थायाखैमोन दाथ' आं मिथिबाय आंथ' गेसखौ सोनानैबाबो होलांखागोन आया नोंलाय मानो फैसा गारबावनांगौ देलै जेबो नङा उनाव नोङो माने फैसा जाबा आंनो होफिनबानो जाबायना बास दा जास्ट हेल्प खालामथ'नोसै आङो नाथाय लक्ष्मण अखा बांखानि बोथोर फैगौ बार नों बहा बिदि बनखौ नेबाय थानो दे नोंस्राबो खस्थ' जाया होमबा लक्ष्मण नों आंखौ एसेबांथो मदद खालामथारो न मिथिया मानो दे नोंनि रायलायनाय होननाय नोंनि बुंनाय खोनासंबाय थाथावथाव मोनथारो आङो आरोबा नायनाय दा नों फैनानै आं गोसोखौनो बोरैबा मोजां मोनबावबायलै
रायलायैयाबो गोबाव जानाय बायदि मोनखाबायमोन फन रायलायो होमब्लाबो दिनै नुनानै आं मानबा लक्ष्मणखौ जा गोजोनबायलै मा जाबाय थाखो थुदो दोनलांसै आं न'सिम ओमफ्राय नों दोनलांबावनोसै आरो आंहा बन लादोंना बनालाय माथो जाखोब्रा आं थिखोना होनोसै गारियाव लाखागोन ना माबा बेबस्था खालामगोनब्रा आङो नों गाखोहैदोल' थां बनखौलाय आरो मा ओमफ्राय नों दासान्दि मानो फैथाराखैमोन जोंनाव जों न'आव आलासि फैदोंना आदा सासे फैदों जोंना आं सानदोंमोन मालाबा फैगोन होननानै ओमफ्राय दा बोरैबा लोगो मोनफ्लांबाय आरोलै ओरैनोथ' आं फन खालामखायोना सम नाथाय गावहा सिगांनि बायदि फैलानो माथो जोंनाव बावबायसो नामा बावा दे मानो बावनो आंखि सोरबा बावनो रोङोलै बेहायनो रायलायबाय थानोसै नामालै थुदो दा सोरबा फैबावोब्ला मानसियाबो जोबोद हेल्प खालामखायोलै गासै आंबो नों बायदि फिसायखौनो मोनो जिउआव बायदि लोगोरिखौसो हास्थायो आङो खस्थ'सो मोनसिगोनलै नोङो जेबो खस्थ' नङालै बेफोरलाय न'आवनो मावबाय थाखायोखा आङो बिनिफ्रायथ' मा बनाबो मोजांथारलै नोंनिया जि गोरान मोजां मोनथारोना बेखायनो खनफैयो आङो होमबा गारियाव थिखोनसै ना बेखौ मानसिखौबो थिखोनसै बनखौबो थिखोना लांसै आङो ओमफ्राय बोरैदि लोगो मोनफ्लांखो नोंखौ आरो लोगो मोनाबाबोदि मा जागौमोन मा जानो बे नों बन लाबोनायजों होख्लायना हरगौमोन आरोलै बिसोरखौ बुजिबाय दा बांद्राय गिनानै थानानैबो लाब गैया एकदम स्ट्रं जानांगौलै दानि जुगाव मिथिबाय गावखौनो गाव रैखा खालामनो हानाय बायदि नाथाय आं बिदि बोरैबा गिनाय मोनसैलै माखासे जाथाय जालांनायनि उनावनो बेफोरबायदि जाग्रा जालांबाय आंनि जिउआव मा जायो आरो मोनसेनि उनाव मोनसे जाखायो औ दे गिनो नांला आं दंना नोंजों थुदो थांनोसैल'